खोला खरियाव सासे सुबुङा रोजासेसो सैमाफोरखौ गावनि न'आवनो लकआपआव जोबथेना बुथारदों। हलिनि समावनो आसामाव गंसे नखराव दोहोननि दावराव जाना सासे सुबुङा गावनि बिफा आरो बिदाजों लोगो नांना बुथारजादों। दिल्ली जौगेना खान्थियाव AAPनि दैदेनगिरि मनीष सिसोदियाखौ दिनै खेबसेयाव EDआ सोंथि खालामो। दिनैनि दा हेडलाइन निउजआ एसेनोसै। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।